বড় ভাষা শেখেনো নয়, থার্ডও নহয়, কিবাও নহয়। একুৱেল ইয়াৰ নাম গাহৰি খাইছে। কোন ওপৰত আছে ক'ত আসামত বোলে কোনোবা কক্ৰাঝাৰ, কোনোবা ওদালগুৰি বোলে ছেকেণ্ড লেংগুৱেজ, পাগল নিচিনা কথা কয়। फरायसा हान्जा हिसाबै इयुथखौ बाहायदों। बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला, जखाय फाग्ला, जान्था फाग्ला जों माथो। गतिके जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै, ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों, बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया, खिन्थु हारिया जोबस्रांगोन। इन्ट्र' भिडिअ जायखौ नुदों बे थारैनो साननो गोनां बाथ्रा। जे फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारि बिथाङा जे बुंदों दिनै बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जालायनांगौनि गोनांथि गैया। बिटिसि सुक्तिनि गेजेरजों बे 8 सिडिउलाव हाबनानै बेसेबांबा मर्यादा खामायखाबाय गुबुन रावफोर बायदि, बे खोथाखौ बुंदों बिथाङा। लोगोसे बिटिआरनि मस्ट पावारफुल EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित बसुमतारी सारा थांनाय इयुथ्सफोरखौ जे BPFआव जायफोर बिथांमोन इयुथ सेंग्रा सिख्ला बिथांमोना हाबदों, बिथांमोनखौ जौ जुवाखौ लब जानानैसो थांदों होननानै बुंदों। स' दिनै बिनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन ससे भिडिअ क्लिप होनानैब्लाबो। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै फरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनै बिटिसि सुक्तिनि गेजेरजोंहाय बर' रावा जिबादि मर्यादा मोनदों आरो बे मर्यादाया बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जादों आरो बेनो मोनसे बिटिसि सुक्तिनि जाफुंसारनायनि मोनसे बिराद गिदिर एग्जाम्पल। दिनै 90 फारियाव गुबुन रावफोर बादि बर' रावाबो हाबनानै जाबादि स्वीकृति मोनदों, बेखौ एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौनि गोनांथि गैया होनदों बिथाङा। थारैनो साननो गोनां बाथ्रा। आरो बिनि थाखाय अमा बेदर जानांगौ गैया, बम गावनांगौ गैया होनदों। साननो गोनां बाथ्रा, जोङो जाय गोजौआव थाखानाय बेखौ खमायनानै लाबोनायाव जों अमा बेदर जानायखौ जोंखौ मा बुंगोन गुबुन हारिया? दा नैबे भिडिअ ससेखौ नायलांबानो जाबाय। 2003 सनाव फराय बर' राइटार्सসকলে, बर' লিখকসকলে সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড পোৱাটো আৰম্ভ হৈছে। 2003 চনৰ পিছৰ পৰাই সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড এইটো আৰম্ভ হৈছে। ইয়াৰ পিছৰ পৰাই বড়ো মিডিয়ামত পঢ়া, বড়ো ছাবজেক্ট লৈ পেলাই এটা কিবা লৈ পেলাই UPSC, APSC, SS যিকোনো এক্সাম আমি দিব পৰা হৈ গ'ল। সেইদিনা কি কৰিলে আবছু আৰু UPPLে অসমৰ বোলে বড়ো ভাষাটো ছেকেণ্ড লেংগুৱেজ জাগা লৈ পেলাই ব্যৱহাৰ কৰিব পাৰে। বড়ো ভাষা ছেকেণ্ডো নহয়, থাৰ্ডো নহয়, কিবাও নহয়। একুৱেল ইয়াৰ নাম গাহৰি খাইছে। কোন ওপৰত আছে ক'ত আসামত বোলে কোনোবা কক্ৰাঝাৰ, কোনোবা ওদালগুৰি বোলে ছেকেণ্ড লেংগুৱেজ, পাগল নিচিনা কথা কয়। এই ভাষাটো ক'ত আছে? बे भाषाया बबाव सहैखो? एथ' गोजौआव सहैखाबाय बे भाषाया, माबा सेकेन्ड लेंगुवेज, माबा थार्ड लेंगुवेजलाय बर' भाषाया। बुजिना बुजियाथाय आं बुजिला, नोंसोरबो उनाव सिन्था खालामबाय थादो। बर' भाषाया एकुवेल असमिया बादि मान मर्यादा मोनबाय, बेंगलि बादि, बांला भाषा बादि, हिन्दी बादि एकुवेल स्टेटास। बेनो देरसिन एचिभमेन्ट जोंनि बिटिसि सुक्तियाव बर' भाषाया 8 सिडिउल हिसाबै रिकगनाइज मोनदों, इन्डियान लेंगुवेज हिसाबै रिकगनाइज मोनदों। दिनै मानैथो PhD खालामदों बर' आगोलाव मोनदों दे खोन्थानाय बे सुक्तिनि आगोल सोर बर'आव बर'नि PhD खालामनो मोनफेरा? APSC, UPSC सोर होफेरा 2003 सननि सिगां? नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय, कमेन्ट हरदो बिनि सायाव। लोगोसे EM रनजित बसुमतारी बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै बेनिफ्राय मोजां मोनसे राव, साजेसन होनाय राव, इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खालामनो हानाय बा इनकारेज होनो हानाय राव मोना नामा? लोब गावबा गाव उइलिंलि गोसो जानानै
बिथांमोना BPF आव हाबफैदों मानि थाखाय हाबदों बेखौबो सानला जे दिनै BPF आव हाबदों बिथांमोना जे BTR नि माखासे खुंथायजों राजखान्थियारि नोजोरजों बुंनो थाङोब्ला in the line of political scenario नि लाइनाव जोङो नायहरोब्ला जे बुंनांगोन बिथांमोना सेटिसफाइड मोनाखै बिटिआर खुंथायखौ बेनिखायनो बिथांमोना UPPL खौ मोजां मोनैखायनो सेटिसफाइड मोनैखायनो प्रेजेन्टआव रानिं सरकारजों सेटिसफाइड जायैनि थाखायनो BPF आव लोब हायदों दा बे हाबहैनायालायनो EM फेरेंगा सारनि बादिब्ला जौ जुवा जायफोरा जानो लोंनो गेलेनो गोसो जानला मोनला जौ फाग्ला सिगारेट फाग्ला जानो थाखायसो BPF आव हाबदों मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनायाव बेबादि बुंजानांगौ दं बिसोर हाबनाया ओरैनो जेबो नङा सार बिसोरो जायफोरनाखि हाबदों बिसोरो इयुन फिउचार जेनेरेशन बिसोरो बेखौ जुदि बुंदोंब्ला नोंथाङाबो बिथांमोनजों बुंजाफिनगोन हाबनायखौ हाबनो हो थांलाय फैलाय राजनितिखौ थाखायो मा माथा मारनांगौ जों गावबा गाव मावबाय थाबानो जायो आरो थांनायखौलाय मा जौ जुवा गेलेनो सिरि थांखु जानो जानला मोनला ब्लाड शेडनि खोथा रायलायदों नोंथाङा बेफोरबादिनि थाखाय नङाना बेफोर जाहैबाय जिबनाव राजनितिकाबो मोनफा मोनफा प्लेटफर्म जेराव थाथ'नानै जोङो गोजान गोजान जायगायाव ट्रेनजों थांनो हानाय बायदि जाय हक बारा गोबाव आङो बुंला नैबे भिडिअखौ नायबानो नोंथांमोना बुजिखासिगोन बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्स हरनो दाबाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों मोनसे गुफुं समाज दानो हादों जों माहारियारि बादखौ नोजोर बोनानै जोंनि समाजखौ जोङो दैदेननो हादों बेखौ सहायनो हायैनि जाहोनाव माखासे जोंनि गेजेरावबो जौ लोंग्रा मानसिफोर दंखायो बिथांमोननि जा इयुथ हान्जा फरायसा हान्जा हिसाबै इयुथखौ बाहायदों बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला जखाय फाग्ला जान्था फाग्ला जों माथो गतिके जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु हारिया जोबस्रांगोन स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ